बाहार जाबाय लामा जागासिनो दं कारेन्ट फैबाय अंगनबादि न' फैबाय तेलखंगायाव दालां मावबाय इस्लामपुरनि खाथिनि बायस'नाय बै माने औवा जेनलाबनि दालां बेखौ बोखारनानै बाव खालबाहार बानायबाय फाखा रडबो दङ गामिसिम फैनाय आरो फाखा रड हमबावगोन आरो सरायजाखानिफ्राय हरैहाय माने हेल ब्रिजआव माबायाव मा होनो हेल दैयाव दालां बानायनानै सेरफांगुरियाव सिद्दा थांलाय फैलाय खालामनायनि सुबिदाखौ बानायगासिनो दङ दा देग्लाय नुगोन टेन्डार जागासिनो दङ दा मिथिबाय बेबायदि एफाग्राब खामानि मावनानै गोसेयावबो सरायदाखानि आइ आफा रायजो राजाफ्रा बे नङै बाङै दस्रा लिडारफोरजों 500 थाखानि 1000 थाखानि 200-250 थाखानि गावखौ फानलाजोबनानै जोंखौ नागारनानै लेथेर फिथेर जादलाजोबोबा जों थाफालासे गुबुनजों खिथु खिथु खारफालाबायबा जों बोरै खामानि मावनो गोसो जानांगौ बाहायलाय गोसो जागोनसे गोसो जानाय नङाना जाय खामानि मावग्रा बिसोरजों थानांगोन दा उकिल मुसाहारिया मा मावदों बावलाय खोन्थालायसाय अंगनबादि न'खौ दिनै सोर लाबोदों उकिल लाबोनाङामोन उकिल मुसाहारिनि समस्ति नंगौना नङा बेलाय बिनि समस्ति नङा होनबा दिनै मा लाबोदों बे न'खौ बिसोर लाबोदोंसे बे न'खौथ' आंसो लाबोबाय जोंसो लाबोबाय बिपिएफआसो लाबोबाय हाग्रामा बिथांनि हान्जासो लाबोबाय होमबा मोजांखौ सोर मावखो जों मावदोंना सोर मावदों रावबोथ' मावाखै जोंसो मावदों बेयाव जे एफाग्राब खालबाहारफोर जादों बेखौ उकिल मावदोंसे उकिलथ' मावाखै नङा होमबा आरो हनै बै खाथियावबो मोनसे तेलखंगा दै ना मामोनलाय बे दाख्लै दालां बे माबा फैनाया मा होनो तेलखंगानि गोलावाथ' जाखाबाय बे मोनसेया आरो बैथिंजाय साहा माबा गामि गोलैयो बान्दुगुरि ना सातखातायावबो आरो बेवहायबो हरबावबाय आङो दालां जाजोब्बायानो सिगाङावथ' बिराद बेकवार्डमोन दाथ' बिराद मोजां जाबाय आरो बे माने सेरफांगुरि सरायदाखा सेरफांगुरि हेल्थनि सायाव दालाङा जानायनि सिगांनो आङो नै देग्लायनो दा फेब्रुवारिनि 5 तारिखआव बाजेट सेसन जिरायगोन बेनि सिगां बे दालां जानाय सिगांनो बै तेलखंगा दालांनिफ्राय ओरैबाय माने हेल्थ ब्रिजसिम आरोबाव मा होनो जानो थांनाय हेल्थ ब्रिजआ बै हेल्थ दैसासिम बेखौ फाखा रास्ता बानायना होबावगोन आं मिथिबाय आरो बेखौ जाखांनायनि उनाव मा जानांगौ रायजोफोर खालि आंल' होबा जागोन नामा आंल' हरबा नोंसोरनो जागोन खालि आंनिफ्रायल' लुबैबा जागोन आंबोथ' लुबैयोना आंनो थाखा नाङा फैसा नाङा गिहि माखन नाङा जौ बेदर नाङा रायजोफोर खालि अननानै भट जाब्ला नांगालावल' भट थुनायखौ आं लुबैयो मिथिबाय बेखौ आं लुबैयो आंनो जौ बेदरबो नाङा थाखा फैसा जेबो नाङा आंनो रायजो राजाफ्रा खामानि मावनायनि पुरस्कार हिसाबै जोंनि एलेकाखौ डेभेलप खालामबाय नांगाल पार्टिनिफ्राय बे हिसाबै जोंहा नांगाल पार्टिजों थानांगौ होननानै बयबो खौसे थानांगौ बे इलेक्सन फैनायाव 500,000 होदलानायखौथ' जोंबो होदलानो हायोना खिन्थु लामाया जाया दालाङा जाया जाम्फैया जाया कारेन्टआ फैयाबा 500,000 मोननानै सान्थि जागोन नामा जानाय नङाना जागोन दा जोंना मानसिफ्रा बिदिनो लायो हनै उकिला 500 होफैलायबाय लानानै स्रि थालायबाय स्रोब एखेबारे इलेक्सनफ्राव सेक्टराव भट फैलायबाय दाख्लै बे माबायाव थांनाय इलेक्सनाव बिदिनो जादों गाज्रिमोन ना आङो दहाय बुंखादों दादा मादासो बुङो आङो बाथ्राफोरखौ सिदा सिदिसो बुङो आं खुला मेलायसै बे बिटिसि इलेक्सनाव बिराद भट मोनदोंना उकिला मोनाखै मोनदों बे जायगानिफ्राय अनेक भट मोनदों खबरदार एबार होगोन ना होआ उकिलनो होबावगोन नामा ट्रेक्टराव होबावगोन नामा खबरदार नांगालाव होजोबनांगोन भटखौ आरो बे गामि गामि गिदिंनानै ओंखायनो गामिनि मानसिफोरखौ बयखौबो बुजायनांगौ बुजायनो हागोन ना हाया साफा सानै दा अबयसे अनेक सोलायजोबनायखौ जों मिथिबाय सोलायाखै होनबा गामिया अनेक सोलायबायबा आरो जायफोर एफा एनै दंब्लाबावो बिसोरखौ बुजायनानै थिग खालामनांगोन बिटिसि इलेक्सना खालमासि जागोन देग्लाय एमपिआ जागोरगोन एमपि जानानै खालमासि बिटिसि जागोन खालमासि बिटिसिनि इलेक्सनसिमहालागै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बेखौ सानना लानांगोन এইবার हाग्रामा महिलारिनि सरकार जों बिटिसिआव लाबोफिननांगौ बे प्रमद बर'नि उकिलनि सरकारा जेबो मावनो हायाखै रायजोफोर मावनायबालाय मानोथो दा गामि गामि दरफा दरफानि रायजो राजाफ्रा
गुरलाब UPPL खौ गारनानै मानो BPF आव जइन जाबाय थादों मानो जादों बेलाय सरकार सालायबाय थानाय सरकारजों थानाय रायजो राजाफ्रा सरकारनि दल UPPL दलखौ नागारनानै BPF आ सरकाराव गैयाबाबो BPF जों मानो हाबफैजोबदों मानो हाबफैदों खारना बेनो सरकाराव थामालाय मा जानो बिसोर सरकाराव थानानै रायजोफोरनि जेबो खामानि मावनो हायाखिसै रायजोफ्रा बेकार खामानि मावनो हायै मानसिफोरनो भट होबाय थाबा जागोन नामा जेब्लाबा बोरै जागोन बिदिबा खामानिखौ मावनो हायै मानसिनो भट होनानै सरकार बानायहोनोसै सरकारा जेबो खामानि मावला लामा दोंसे खोला जाम्फै मोनसे जावला दालां मोनसे बानायला स्कुल मोनसे लुला बेबायदि मानसिनो भट होनानै सरकार जामालाय रायजोफ्रा लाब जागोन नामा लाब जाया नङा होमबा जों डेभेलप जानायखौ बयबो लुबैयोना लुबैया जोंनाबो जायगाया उन्नति जानांगौ होननानै जों लुबैयोना आरो लुबैयोबा मानसिया खामानि मावनांगोन स्किम हमनांगोन सरकारा खामानि मावनांगोन डेभेलपा होमबासो जागोन नङा होमबा दा बे सरकाराव थानानै डेभेलपनि खामानि जेबोखौनो मावनो हायाखिसैबा बेबायदि खामानि मावनो हायै बुथुवा मानसिफोरनि जेबो उदायि मानसिफोरनि सरकार जोंनि गेजेराव लाबोबाय थाना माबा लाब जागोन नामा जानाय नङा खबरदार बेखायनो दा बे BJPनि मानसिफ्राबो माने गामि हाबलानानै बुजायलाबाय थायो बे BJPजों जेबो जाया रायजो जाबाय गरिब गुन्द्रा बे माने जों बायदि साधारन जाति जनगोष्ठीनि नङा बे पार्टिया मिथिबाय बेसोर जाबाय एकदम हरै दिल्लीयालानि गोरों माहाजोनफोरनि लेखा गोरों माहाजोनफोरनि बामोनफोरनिसो राजनिति बियो बेबायदि जों बायदि हाल मावनानै जाग्रा गरिब गुन्द्रा बे ट्राइबेल जनगोष्ठी बे सादा बुसा गोग्लैसोनाय हारिफोरनि दल नङा बियो बेयाव थांनानै जों जेबो आगोर मोना गतिके BJPनि दालाल जानानै सोरबाया जोंनि जायगायाव फैनानै आरो UPPLनि दालाल जानानै सोरबा फैनानै बेवहाय जोंनि रायजोफोरखौ बुथुमनो नागिरोबा बुजायफिननो नागिरोबा रायजोफ्रा थांनोबो नाङा खोनासंहैबो नाङा बुजिबाय गय खान्दिसे साहा कापसे 500 थाखा लानानै गावखौ बा गामिखौ बेकवार्ड खालामनाय बेबायदि फानलाय बायलायनि राजनितियाव नोंथांमोनहा जाथां खोनाबाय जोंनो BPFखौ नोंथांमोनहा बयबो मदद खालामनांगौ BPFजों थानांगौ नांगालजों थानांगौ बे गामिखौ फुरा डेभेलप खालामनानै जों होगोन मिथिबाय आरो आंथ' होनखाबाय दा बे टेलखङा बै माबानिफ्राय दालां गोदाननिफ्राय बै हेल्थ ब्रिजसिमखौ गोदान हेल्थ ब्रिजसो जागोन फुरा बेखौ देग्लाय आङो बाजेट जोबनायनि उनाव जे स्किम मोनगोन आं बाव हमनानै मावना होलांगोन खोनाबाय मावनांगौ ना मावनाङा मावनांगौ हाब्रु गाबाय थानो लुबैयो नामा हाब्रुथ' गाबाय थानो लुबैया नङा होमबा गारि खारजानांगोन मटर खारजानांगोन साइकेल मटर साइकेल दिवहा सालायजानाय जानांगोन होमबासो ना माने सरायदाखौ बयबो फैनो मोजां मोनगोन नङाबाथ' बे जायगायाव बेकवार्ड बेवहाय माने मानसिफ्रा फिसाजो बिलाइ हरनाय नङा आरो बे जायगाखौ फिसाजोफोरखौ बिजाबनो लांफैनाय नङा बेबायदि बेकवार्ड जायगायाव होननानै नङा होमबा गतिके रायजो राजाफोर आं नोंथांमोनखौ खावलायबाय बयखौबो आङो माने खौसेयै थानांगौ BPF हान्जाजों थानांगौ बेखिनिखौ खावलायबाय आसा खालामबाय बे गामिनि रायजो राजाफ्राबो गोबां सोलायबाय बांसिनखामोन सिगाङावबो खिन्थु मालाबा नालाय सलाय जाबाय थादों नङा होमबा बेफोर जिनिसा जानो नाङा जोंहा प्राइमारि कमिटिनि लिडारफोर दङ ब्लक कमिटि दङ बिथांमोनहा जेखौ थिनहरो बेबायदिनो मावनांगोन गामियावबो जोंनि वार्कारफोर दं बिथांमोनजों जगाजग लाखिनांगोन आरो गावबुराफ्रा मोजां बेंनांगोन गावबुरा भाइ खोनाबाय नङाबा आं नोंनि जायगायाव बोरै डेभेलप मावनांगौ बे दालां गोलावखौ हरना माबा लाब जागोन आंहा दस्रायाव हरबा साबसिन जाया होमबा फाखा रड बानायना माबा लाब जागोन नामा जानाय नङाना जेराव भटानो जोंनो होआबा बहाय मावना मा जागोन होननाय फैगोन ना फैया मावनो बायो ओंखायनो आं दहाय होनखादों खालि आंल' हरबा आंनिफ्रायल' आसा खालामबाथ' जानाय नङाना आंनोबोथ' होनांगोन आं मा पार्टियाव दं बे पार्टिनो भट होनांगोन ना रायजोफ्रा बे पार्टिनो थाफानांगोन ना होमबासो आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन मावनो गोसो जागोन बयबो गावनि फिसाखौ साथामसो फिसा दङब्ला फिसालाफ्रा बे साथाम फिसालानि गेजेराव सोर साबसिन माने भद्र सोर साबसिन नायनोबो मोजां सोर साबसिन लेखा बांसिन गोसो होनानै फरायो गोरोंसिन बेबायदि फिसाखौ अनख्ल'सिनो ना अनख्ल'सिना बिमा बिफाया